माबा सबाय बिमा जांसि नै सबाय बिमाया जाहांबाय नै माबायदि होदों नै देन्जार नै सबाय बिमा जांसिनि दुरुंफ्रा नै बिदि होलायबावदों मालाय बिखुनजोजों नै माहाजोंहाय बिहामजोजों हेबलायलायबावदों नै नों मानो दाय जाहैखो फिसाजोआ जेन'बा अरेन्ज दांहोनो सिङाव दोनदों गुसुखाय गुदुं जानायनिफ्राय माबादों हेबलायलायथारदों सोरबा हेबनो रोङाबा बेबायदि हेबनांगौ नै बिसिनिया माबासोमोन मालाय दुरुङा बेनो ओमफ्राय बिदिखौ होबाय फंसे ओमफ्राय बिदियाव फंसे गायबाय बिदियाव फंसे गायबाय ओरैहाय थिरफाल खोंनाय बायदि होबाय रिलिफ जानाय थिरफाल खोंनाय आरो नैबा अमाया गिदिर गिदिर दं नै अमा नै अमा मानै दं नै अमा मानै नै अमा मानै दं आरो बाहायनो बे सेरावनो नै सबाय बिमा दं नै सबाय बिमा बानलु दं बाहायबो नै बानलु थबसा जोंना नारेंबो दंबावो नै नारें आरो नै खुमब्राबो दंबावोसो नै खुमब्रा बिफांबो दंबावोसो बे नैबे जानलायाव नै जोगोनार जाबाय नैलाय बेयो जोगोनार लामानि बैसां बेयो लामानि बैसाङाव जोगोनारा थाइख्रिबाय आरो खख्लिंबो दं नै खख्लिं एफा खेथि खालामदों मोजां जादोंथ' सबाय बिमा दं खख्लिङाबो बिबार बारबाय नै सबाय बिमायाबो बारथारसै नै हौरैजायलै नुला जोगोनाराव मुलि सारनो थिनबाय नैबे होजोबनाय नै आरो नै बे सासे होग्राया मैथाबो दंबावोसो नै सेर लामानि सेर मैथा गोजा बियो नै मैथा बांगालबो दं मैथा गोजा मैथा बांगाल बे लामानि सेर लोबोरावनो फुटखाट सेराव नैबेथिंबो लाव जाखांबाय आरो जाखांबाय थिथा खर'ला जाखांबाय जोगोनार थिथा खर'ला खारखुन्दा जोगोनार बे लामा लोबोरावनो जानो रोंबा बाहायनो मोनजायो एसे गोरा जाबाय